guys, welcome back to my YouTube channel. Kami di Rejoice.D YouTube channel. Welcome back. So, yang mana Udalguri yang namanya itu, saya itu ini, bukan teman-teman. Nah, masalah. Saya masuk. जों दायो थाव डिपो उदालगुरिनि थाव डिपोआव थाव सोनो नामायदो थावनि सखम उदालगुरि थाव डिपो दायो जों थांनोसै उदालगुरि gitu balik lagi dari gilu balu ayo so betul गासिबो हान्थिया Daimari बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामना लोगोसे आं बुंनायखौ थुयै खालामनाय बायदि जेब्ला ओमफ्राय आं बिथांनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन गासिबो डिसक्रिपसनाव हाबनानै सिङाव दैसा
ya. Ma? Kenapa? Tadi berapa bumper sih? Pasnya harus naik belakang guys. Jadi kapten. Running kita nanti ini guys, Udalguri जोङो मोनसे गार्डेन खालामनो थाखाय सायदों मोनगासिनो स' जों मोनहैसिगोन नैबे जाहैबाय कापुरपुरानि थाव दिपु स' मोनहैगासिनो नायलांबाय था गाइस बै खर'आव दङ कापुरपुरा सका नुहुरस'हायाखै लाखिसिगोन नैबे जाहैबाय कापुरपुरानि गोदान थाव दिपु डिजार कम्पानि guys. So guys, जों कापुरपुरा बारखांबाय कापुरपुरा बारखांनानै दैयाव नै थाव दिपु मोनसे दंबावो भिउसखौ बहुत मोजां थाव दिपुनि भिउसा माबायदि कापुरपुरा बारनानै मोनहैखो उदालगुरि मोनहैनो आरो 5 मिनिटसो नांगौ जोंनो माने जों ग्रोब ग्रोबसो थांदों ना गाइस guys, जों उदालगुरि मोनसिगोन अक्सिलियाम मोनफैबाय उदालगुरि अक्सिलियाम मोनाखौ खिथिगोन आङो उइक अक्सिलियामा नैबेनो
Udalguri थाङोबा mall Daimari mall लामायाबो 2 लाइन जाबाय ओरै मोनसे दं लामाया राइट साइडनिजों आं दायो गाइस उदालगुरि मोनफैबाय उदालगुरिया आगोलनिफ्राय माय बेलेग जाबाय उदालगुरिया समायना जासिनबाय माने kamaniya dealer fैदों गारि dealer कम्पानियाव मोनफैबाय बेखौनो नैबे डिलारावनो लोगोआ फैदों डिलारावनो लोगोआ गारिखौ फिटना लाना फैदों दायो माने थांफाफिननोसै उदालगुरिनिफ्राय बेरायखांबाय माबा जायगा बेरायखांबाय